Takokte bukuksong fainai 5 te 6 तारिख डिसेम्बर दिल्लीनी जन्तर मन्तर टिप्रा मथा बदलनी बिसिंगतै सिटिन डेमोन्स्ट्रेशन ख्लाइनायजों सिटिन डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंगतै भारत हादरनि प्रधानमंत्री एवं स्वराष्ट्रमंत्रीनि नजर तुबुनानि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड चिनी सानमुं म ग्रेटर त्रिपुरालेण्ड नो दाक्ति दाक्ति ख्लाय रिजाक्थं आ दाबि तिसानां बागै जों सिटिन डेमोन्स्ट्रेशन थांगिदों गोबां मानसिनि हास्तेनि जारा दिल्ली धरनाव थांमाया ताकुक्ते बुकुक संगबो नग तंगतै फानो म धरनानो सपोर्ट ख्लायनो नोंथं सोशल मीडिया नि बिसिंगतै विभिन्न मीडिया नि बिसिंगतै चिनी म सिटिन डेमोन्स्ट्रेशन नो समर्थन ख्लायबाय जादों এবং যারা থাংনাই চিনি তাকুকতে বুকুক সংনো খুব ডিসিপ্লিন ভাবে দিল্লি হাই শহর রগজং সেমানি যে সিটিন ডেমনস্ট্রেশন বিসিংতি নুখা गोबांमा डिफिकाल्टीज जों फेस मा ख्लायका सा खामिया रखुंबाय खायचे कम्युनिकेशन नि गैप पंगियातै केबारो कमायातै जराओ ट्रेन कानानि थुं जे जागा रिजाकमानि जे बरक रोग बुमुं लिस्टेड बरक सिमि थांनां थुं कारण बुमुं नि फातारो बरक गोबां का थांना नायबो ट्रेनो जागा सागले एंगुबो गोबां मा असुबिदा दं बायचे बोरै बोसारक जारा थांनाय रक very carefully जों मा थांनाय कारण आबो हाकवार जागा बरक गोबां कमाई मानो केबो कमाई तंग्रक मानो मरनो नायकानि ख्लायनान बागै जों कोऑर्डिनेशन कमिटी ख्लायगा जे थांनाय चिनि वारियर्स रक बोरै थुं चलांथुं कोऑर्डिनेटर्स रक बाय चंगजाक चिनि ग्रुप लीडर रक बाय कोऑपरेशन ख्लायनानि आबो मा कबो हायचे एंड महाराजानि लीडरशिप most second sit-in demonstration in Delhi grand success जों थंगायছে जोंनो केबेंनाय रक दङ जारा केबेंनाय रक बरक तिप्रासारक थांनानि बागै दाबि तिसायै विभिन्न कक सिलचावै तेनि तिप्रा मथानि बिसिंतै दफा थानसां माननो सबायनानि चाइदगै दङ मनो एभॉइड ख्लाय इग्नोर ख्लाय जेनि मूल लक्ष्य जे चिनी हाव चिनी शासन ख्लायनान बागै जों जे दाबि तै दिल्ली थांनाय दङ म दाबिनि आंदोलन ग्रांड सक्सेस जों थं that wishes I would like to give to everyone जत तिप्रासा थानसाङै जों म कुनो महाराज बा कुनो व्यक्ति विशेषनि सुबिदान बागै the entire तिप्रा दफा जों थांनानि बागै सम दाबि मनो डाइरेक्टली इनडाइरेक्टली जतनो सुबानान बागै कबगै जतनो हामबायरुय आनि मेसेज उसुग्लुंसित हामबाय साबजुसनि बागै खायजाना साराबो 2 दिननि सिटिन डेमोन्स्ट्रेशन प्रधानमंत्री 5 तारिख এবং 6 तारिख प्रधानमंत्री কোনো অ্যাপ্লিকেশন মেমোরেন্ডাম উঠিনা যায় অবশ্যই যে কোনো থাংনাই বছরবো সিটিন ডেমোন্স্ট্রেশন नि পরে सिग्नेचर ख्लाय होम मिनिस्टर नि थानि रिजाका ताक्लाय बाहायनो होम मिनिस्टर न अबनि दायित्व दं हायसे न्यू स्टेट्स क्रिएट ख्लायनो क्षेत्र बिनि दृष्टि आकर्षण ख्लायजाक